So dayo आङो लोगो लाङानाव खोथिया राननो फैदों दै खोथिया रोगानो नङा खोथिया राननोसो फैदों बेनिफ्राय माइ गायग्राफ्रा दस्रा साइडआव गायगासिनो दसे थानानै जोबबाथाय बे साइडआव फैसिगोन आरोना बेनिफ्राय जेब्ला जोंहानि गायनाय जागोन अब्ला आं बेखौ लिंनानै लांलायगोन दा जोंहाना गैथ'वा नालाय बेनिखायनो आं बिसोरनाव फैथ'दों बेनि गेजेरावनो नोंथांमोननो मोनसे खोथा बुंनो सानो दिनैनि भिडिअनि क्वालिटिया खम जागोन मानो होनना बुङोब्लाथाय ओरैनोबाथाय आङो 1080 60 fps भिडिअखौ साफायो आरोना बेनिफ्राय दिनैना वाइड एंगलजों साफायदों नालाय 1030 fps जागोन बेनिखायनो माने 30 fps खम क्वालिटिया बेनिखायनो गाज्रि जागोन आरोना नङाबा आगोलाव आङो ओरैनो नर्मेल केमेराजों साफायबाय थायोमोन दिनै वाइड एंगलजों साफायदों माइ गायग्राफ्रा बै जे दङयो बेनिफ्राय नै बेनिफ्राय बारा गोजान नङा बैनिफ्राय आरोना बेजाय ओमफ्राय राउन्ड सिथा मोनथाम दं ओमफ्राय न'आ बै आगोलाव सिदा बेजाय सोरबा वाइड एंगलखौ बुजियाखैबाथाय आं नोंथांमोननो बुंना होनि आगोलाव आंनि केमेराया हाफ पार्सेन्टल' नुयोमोन कभार खालामजोबनो हायामोन मानसिखौ खिन्थु दिनैना नै आखाइनिफ्रायनो नुदों आरोना बेखौ वाइड एंगल होनो बुङो माने गोबां कभार खालामनो हायो आरोना जायगाखौ ओमफ्राय फिसा फिसा नुयो बांसिनानो बेनिफ्रायथ' आंना नर्मेलसोमोन नोंथांमोना आगोलनि भिडिअखौ नायबानो जाबाय दायो आं ओंखाम जानो थांनि आं ओंखाम जानानै फैयाखैमोन बेनिफ्राय आं बिसानाव मावफैनाया ओरैनोसो दै माने लोगो लाङानाव फैनाया ओरैनोसो मावफैदों माने बे फैसानि थाखाय मावाखै आरोना माने हाजिरा मावफैयाखै आरो मालाबा जोंहाना जाबाथाय बेखौबो लानानै थांलायगोन माने ओरैनो आरो थांलाय फैलाय तो दिनै 15 जुलाइ बेनिफ्राय दाखालिबावै आं नोंथांमोननो देखायदोंमोन जुननि 15 तारिखआव बे खोथियाखौ फोदोंमोन बेनिफ्राय आरो थिक मास मोनसे दिनैजों कमप्लिट जाबाय बेनिफ्राय दिनै खोथिया फुनाय जाबाय आरोना बेनिफ्राय बे साइडआव गाबोन गायदोंसै गाबोननिफ्राय गायनानै साननै लागोन नामाथाय साननै लाबाथाय जोबसिगोन आरोना माइ गायनाया ओमफ्राय न'नि बै जाय गामिनि माने दस्रा साइडआवबो दंमोन एसे गायनो बे जायनिखौ दाखालिबावैनो गायखांबाय खिन्थु नै न' उनाव दंबावो गायनो बेखौ गाबोननिफ्राय स्टार्ट खालामदोंसै गाबोन गायनो थाखाय दिनै माने महिन्द्र ट्रेक्टरजों हेवहोखाबाय जोंहा बेनिफ्राय गाबोन गायखादोंसै बेनिफ्राय खाथियावनो आयंमोनाबो माइ गायगासिनो दं बेजाय माने आइमोना गायदों आरोना आयंमोननाव खमसे खम 20 जनसो जादों नामा गायनाया Apa nengah? 16 ta. You tried your best to keep me on your mind, but I know all the things you meant when you said that we fight. I knew you'd run to me like someday. Said your demons needed Sunday. खोथिया थिलिया दब्लायथाम दंमोन बेनिफ्राय दब्लायसे जोबबाय बेनिफ्राय बै जे दब्लायसे दंबावो आरो खैथाखो 19 ता आधा घन्टायाव 19 ता गाबोन गायनो थाखाय दिनै माने महिन्द्र ट्रेक्टरजों हेवहोखाबाय जोंहा बेनिफ्राय गाबोन गायखादोंसै बेनिफ्राय खाथियावनो आयंमोनाबो माइ गायगासिनो दं बेजाय माने आइमोना गायदों आरोना आयंमोननाव खमसे खम 20 जनसो जादों नामा गायनाया देग्लाय आं बारा फोथाराव ओंखारनो मोनदिया मानो होननानै बुङोब्लाथाय आथिङा गाज्रि जादोंमोन आं दाखालिबाव देखायदोंमोन नोंथांमोननो बेनिफ्राय दासिमबो मोजां मथे हामाखै दै नांबाथाय माने एसे जाखाङो आरोना बेनिखायनो
बारा फोथाराव ओंखारनो मोनखायाखै आङो आलि दाननाय आलि खोनाय बेफोरबायदि माने जेबो खामानि मावनो मोनाखै दिनै नै खालि ट्रेक्टर हेवनायखौल' आलि बायनायफोरखौ आङो थेथेनो फैदों आरोना बे जायगायाव नैबे ट्रेक्टर हालेवबाय थानाया जोंहानि सिथा मोननै दं बेनिफ्राय नै बेजायना आयं मोनानि बेनिफ्राय बै जे साइडआव आइ गायगासिनो दं बेयो आयं मोनानाव गायदों आयं मोनानाबो खोथिया गोरलैसोमोन बारा रायाखै दे माने एसे रानायाथ' राबाय थेवब्लाबो जोंहानिफ्राय उनाव फोनायसोमोन बिसोरना बेनिफ्राय बिसा जोंहानि सानसे गायग्रोबाय जोंहानि गायनो हानाय हाया बेसिमल'सै बेनिफ्राय बैजे आरोना न' साइडआव ओमफ्राय बेजे आरो बेकग्राउन्ड साइडआव बे दुस्रानिलाय बे गोथां जाजोब्बाय मालाय गायनानै साफा ओमफ्राय बेखौ हालेवखांनानै दुस्रा मोनसे लाइनाव हालेवनानै फोजोबदोनसै बेखौ दिनै नै दे गेले हाब्रुनांजोब्बाय सेस दे गेले ओइ नै आबै नै आबै मालाय मना बुंजासे लाबोदो मनानै मानि आयं मोनानाबो गाबोनफोरालागै जोबनो हासिगौ माने बिसोरनाबो गैखाला बारायानो बेनिफ्राय गोबां मानसिफोरानो जोब्बाय जोंहानाबो जोबसिगोन गाबोन समफोर नङाबा गाबोनानो जोबनो हागौ आरो बोरैबाफोर महेन्द्र ट्रेक्टरजों माने हेवनाय ना बेनिखायनो आलिफ्रा जा गेदेर बायखायो बेनिखायनो खै बालायलांबाय आङो माने मेंबाय आरोना बेनिखायनो दा दसे बे जाय रेस्ट लाहैदोंसै दा फैगोन आङो आरो दासो हालेवदोंना हाया माने गुरै जाजोबना दं बोखांबाबो फैया मोनसे ब्लग भिडिअ बानायनो गोनांबाथाय पुरा मेंखायो मानसिया माने सानसेयाथ' नांखागौ आरो इडिटिंआवबो जा गोबाव लायो खमसे खम इडिटिं खालामनायाव ब्लग भिडिअ इडिटिं खालामनायाव 3 घन्टा 4 घन्टा बेफोरबायदि कमप्लिट खालामनो थाखाय मोनसे ब्लग भिडिअखौ नायनायावसो 8 मिनिटनि भिडिअ खिन्थु शुट खालामनायानो 1 घन्टानि बारा जायो शुटिंआ ओमफ्राय बेखौ इडिट खालामनानै 8 मिनिटल' जागोन आरो ना 1 घन्टानि भिडिअआ खिन्थु दिनैनि भिडिअ बारा गोबाव लानाय नङा इडिट खालामनो थाखाय माने 1.5 घन्टासो लानो हानाय थेवब्लाबो एसेबां लानाय नङा बिनिफ्राय खोथिया फुनायफोराबो बे दब्लायसेल'सै बेखौ दब्लायसे फुखांबानो गैला बोरैबा साननो थाङोबाथाय फोथाराव ओंखारनायसो जा मोजां माने सिनारि बिराद इन्टारेस्ट नांखायो आरोना बार बारबाय थानायजों खोलो बार बारबाथाय बारा मोजां नाङो बेनिफ्राय जेब्ला गरमबाबो बार बारबाथाय बांसिन मोजां नाङो आरोना आरो लोगो थाबाथायथ' आरो बारा मोजां नाङो फोथाराव ओंखारनो